তিনি जों तुइवान दाल और थिनां एकाडेमी विजिट खाने फैलेमानी आनी लगी तंगो चिनी बरं गोनां चिनी जत्तनि साइ खासुकसा चिनी एमएलए चिनी बरं गोनां रंजित देव बर्मा ताई सशियेल एक्टिविस्ट चिनी सुरन ताकु एंका ताई और चिनी गोबांमा चिनी एलाकानि न जरा मो थिनांनि एकाडेमी न जरा संसानाय रक बरक बतंबायो जोंनो बरक तिनी साका जों तिनी और फाइ मालाय फैगा बरक बाय बेलाय खाना तंथका बंनि यागो रां पुसा गै फानो आमचाइनि चिनी स्राय रक न रोंनो आसोकै बरक फोरोंनानै मुसुं जागो बिसेसकै ताबुंनि जे तामने बनो 5G नि जुगो जे इंग्लिश मीडियम जिनिस न एमन बाबो खेवा एलाकानि बरक हामजागो एवं ताबुकनि जों नाय थांगांखाय तरक बांला मीडियम स्टूडेंट कमी दंगो इंग्लिश मीडियम के बरक बाङै दं गभर्नमेंट फांथं नन गभर्नमेंट फांथं गाबरनो वान सुगैनो मो एलाकानि चिनि गोरों रक साइथांगाखाय थिन और जारा बासा जा रों गोरों रक बरक वान सुगलायखा 2019 2019 बरक थिनां एकाडेमी बुमरुई कैसा स्कूल खुलका बेलाय खाना तंथका आसो रां पुसा करिनि बिसिं पाना जुनुखा मो स्कूल नि डेवलपमेंट मो स्कूल नि जे तावने बनो जे फोरोंमारक बेलाय काहाम निनो तिनि और स्टूडेंट जे संख्या जुनुखा 91 स्कूल स्टूडेंट प्राइवेट स्कूल खाई बंग चालक थांनानै आबो किसान कक गिया गाबोनि बागै बरनो बेलाय खाना हामबाय मारो आं तिनि और चिनी एमएलए साहेब दङ आं निजेबो दङ जों बसाय दंनाय बाहायथि बरनो ब लामातै आमति लामा तो देतों जे लामा बाय बरनो किसा मिसा रां पुसा बाय जों सुबाय मान नायजात उलो रगबो आमसानि चिनी स्टूडेंट रक गरी फानंथं गोनां फानंथं बरक जेना फातारा थांगै हासाला थांगै परा माने लेखा परा खायना नायना जात आबो हाय खायना बागै आबोनि बागैनो बंनि रां पुसा नांगौ और हस्टेल बो नांगौ जों अनारेबल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार जों सालायनाय बरक कागज रकांखाय और जेन एक हस्टेल रानिंग थं अंतत 100 कैपेसिटी स्टूडेंट तंगी मानाय जात जुदि खलायरि माखाखाय तब हाबनाय अमा हायखायना सुदु और जों तिनि इंग्लिश मीडियम सिमिया ताबो एदिसे हापा वान सुगै दङ एबं वान सुगैया जों सामंबो फनाङै दङ ताबो 2025 अर्थात न्यू एकाडेमिक सेशन सिमी KG1 KG2 क्लास 1 क्लास 2 जों चिनी कक बरक रोमान स्क्रिप्ट बायबो जों चालु खायनाय सायमाथ जों क्लास 1 खायखया जों मान सुगा क्लास 1 निसाय ताइबो तलानि सिमी जों चिनी स्राय रंग चिनी कक बरक नि ग्रामार कारिकुलाम माने चिनी कक बरक नि न ताइबो सिनानि बागै हिंखाय KG1 निसिमी बंनो रों फोरोङै तो फायखांखाय बरक ताइबो काहामखाय थाङै माननाय न सायमानो कक बरक न कायसा कायसा आसोखाय साजागै पुलेसनि जे स्रोंमानि परेट जों नुजाखा चिनी बिसिङाव ताबो प्राय 22 जन ताबो एसिस्टेंट प्रोफेसर नgai थांगा कक बरक नि कलेज नि गामा हायकेन ट्रिक जों माका सारिनाय जतन हामबाय